गोबाव सम जाबायमोन दे गोबाव सम माने सानथाम सानब्रैसो जाबाय भिडिअ लाबोयैया लाबोदोंब्लाबो एफाराब खाजल गैया इम्पर्टेन्ट नङामोन थ' जेखियानो जादोला दहाय आं मोनसे जायगायाव थांनायावहाय गोबाङानो गोबां खोथा रिजाल्टखौ आरोखि ना बारा गोबाव गैला गाबोन सानसे साननै थानानैनो जों रिजाल्टखौ मोननायसै सोर बिसिबां देरहागोन आरो लोगोसे एसामिस निउसावहाय निउस लाइभनो बहाबा सेटेलाइट चेनेलफोरावहाय एग्जिट पलखौ नुनानै गोबाङानो अपोजिशननि बा इउपिपिएल हान्जानि कयेकजनफ्रा आं मुं मख'नो सानथ'वाखै बागदावखांदों बबेबा एग्जिट पलाव सानै होदों बहाबा सोरनावबा सासेल' होदों टटेल साथाम होदों बेखौ लानानै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा बागदावखांनायबो मोनदों जामारहैगोन नामा आरो लोगोसे बिपिएफनि माखासे देरहानायफोरखौ एग्जिट पलखौ नुनानै बागदावखांदों किन्तु निउस लाइभनि बा सेटेलाइट चेनेलफ्राबो जिखिनि एग्जिट पल होदों बै एग्जिट पलफ्रा एक्जेक्ट नङा बेफोरो माने अनुमान बिथांमोना गिदिंनानै जिखिनि फिल्डआव रायजो राजानि मतामतखौ मोननाय बेखौ लानानैसो माखासे माबाफोरखौ एग्जिट पलखौ बरननाय जायो आरो बिटिसि काउन्सिल इलेक्शनावहाय जे हारावहाय देरहानांगौमोन असम्भब माने सानथावि जिनिसा साननो गोनां जानानै फैदों जिहेतु काउन्सिल इलेक्शन काउन्सिलावहाय बिथांमोना 5 बोसोर पावाराव थानायावबो 7ताल' देरहादों बेखौसो साननो गोनां जानानै फैदों गैयाब्लाबोथ' आवगोलनिख्रुइ एसेब्लाबो मोनसे मोननै बाराब्लाबो देरहाथारनांगौमोन मा हिसाबाव देरहायासै एथ'राब मानो 7ताल' देरहाखो बावहाय साननांगौआ गोबां जानानै फैदों गोबां साननो गोनां जादों आरो सानखागोन खालामखागोन रायजो राजाया बिथांमोननि जाखिनि खुंथायाव थानाय समाव फुटानिया बारामोन माने लेभेल खालामनाय फुटानि माने एसे गावखौनो जों दासो पावाराव मोनदों थांनाय समफ्रावहाय नोंसोर जोंफोरखौ माबायदि खालामदोंमोन सेम टु सेम जोंबो नोंसोरखौ बेफोरबायदि खालामगोन बे गियान आखल आखुआ दङमोन रायजो राजाया थारैनो इउपिपिएलखौ सापर्ट खालाममाराखै बेयावनो जों बुजिनानै मोनो जायनि जाहोनाव 7ताल' दाथ' थाङै थुङै 6ताल'सै 7ताबो गैबावला 6ताल'सै एमसिएलएफ्रा बे 6 जोना दा जे होनबा थांनाय काउन्सिलाव देरहायालाफानो 7ताल' देरहानो हादोंबा होनबा नैबे एसेम्बलि इलेक्शनावहाय एमएलए इलेक्शनावहाय माबायदिहाय बिसोरो 15तायाव 15ता देरहागोन बेफोराखि साननाय गैया रायजो राजाफ्राखि आरो निउस सेटेलाइट चेनेलफोराखि साननाय गैया बा सिन्ता खालामा बे जोंनो थौले मेलेम नङा होनबा थौले मेलेमफ्रानो गुवार साननो हायि मानसिफ्रानो आंनि अंकआव आंनि हिसाबाव मोजां मार्जिनाव सानैल' देरहागोन दोनदों नाज्रेद नुज्रेद 7तामा देरहागोन बिनि गोजौआव देरहाथारनो मोना बिसोरो हिसाबाव बिनि गोजौआव देरहायोब्लाथ' बे आलादा खोथा जालांबाय किन्तु आंनि हिसाबाव मोजां मार्जिनाव सानैया मोजाङाव देरहागोन बाद बाखि मोजां नाम्बाराव देरहानाय नङा एकदम नाज्रेद नुज्रेद बोरैबाब्ला सानैनि गोजौआवबो थांनाय नङा बिसोरो मुथै थांनाय नङा आंनि हिसाबाव दाथ' बिथांमोना प्रमद बर'आनो होन रोंगोरायानो होन इउजि ब्रह्मआनो होन माने जोंथ' 15तायाव
10थाया देरहानो थांगासिनो दङ सानजाहा अदालगुरिनिफ्राय लानानै नङा होमबा उमुगाव देरहागोन बेखिनि बाथ्राखौ बुंलायदों खिन्थु बियो एकदम अंकआ मिस्टेक दिपेन बर'आथ' आं खोनानायाव गोथां गोब्राबनो जेनबाय बेफोरबायदि जेनगोन आरो आं नैबे मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों दिपेन बर'नि बाथ्रा आरो प्रमद बर'नि बाथ्रा बिसोर सानैनि रावा मोनसेयानो दै मोननै मोनथाम नङा आरो बिसोर सानैनि ब्रेना बेलेग डेन्जार बुस्थु आरोखि माने बिराद स्ल' पयजनफोर बायदिसो दै बिथांमोननि पलिटिक्सआ मोजां नंथ्रा नोंखौ लासैनो फार्स्टआव आसि बिमाखौ देख्रुबगोन आसि बिमा मोननैखौबो ख्रुब देख्रुबनानै होगोन बिनि उनाव मोनसे लासैनो नोंखौ सेस खालामनानै होगोन सिनस्रियाव थबस्र' बुसुनानै होगोन नों गोजौआव थांनो हायो ना गाहायाव थांनो हायो बिसोर सानैनि गियाना बेनो आरोखि बिसोर सानैनि गियाना दिपेन बर'खौनो होन प्रमद बर'खौनो होन खिन्थु गियाना बेनो खारन बिसोरनि मोखांनि जितु फेस महर मुस्रि बिथांमोननि महर मुस्रि प्रमद बर'नि नैबे खुगा नैबेजों नङा नैबेजों बुङा मालाबाबो नैबेजोंसो बुङो बियो बेजों बुंगोन खिन्थु नैबे गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय राव नङा नैबे सालायनि ओरैनो जानला मानला बुंनाय जागोन दे मागोन दे बिदि आरो दिपेन बर'नि सिन्ता धारा बिनि महरा मालाबाबो गोजों नङा माब्लाबाबो गोजों नङा माने स्रां गोसोजों मालाबाबो मोजां राव बाथ्रा बुङा बियो एरखे दोनखोमा आद्रा दोनग्रासो बियो बिसोरनि पलिटिक्सआ बिराद डेन्जार बुस्थु गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय UPPLआ सानैल' देरहागोन बिनि गोजौ देरहाया